अच्छा लगा। आपसू का जो ये एफ़र्ट है और जो यहाँ के कॉलेज की जो मैनेजमेंट है उसने जो सारा एफ़र्ट किया है और स्टूडेंट्स का पार्टिसिपेशन देख करके तो खुश हो गया। आपको क्या लगता है जो स्टूडेंट यहाँ पर पार्टिसिपेट किया था वो यूपीएससी एग्जाम के लिए सही या नहीं था, क्या बोलना चाहिए इस वक्त? कोई भी स्टूडेंट जब शुरू करता है और ख़ास करके जो थोड़ा सा रिमोट एरियाज़ होता है तो उसको कल्पना नहीं होती है कि उसको किस वे में प्रिपेयर करना है। तो एज सच अभी के समय में कह पाऊँ कि वो कॉम्पिटेंटली उसको क्लियर करेगा नहीं करेगा, बहुत जल्दबाजी होगी। लेकिन जो उनका पार्टिसिपेशन लेवल था, जो डेडिकेशन लेवल था, जैसे क्वेश्चन उन्होंने बाद में पुट किए हैं तो उसको देख करके लगता है कि दे आर मच अवेयर। तो वो अगर उनको ठीक से गाइडेंस मिलता है, जैसे आपसू का जो एक एफ़र्ट है लगातार उसको यदि हम कंटिन्यूसली उसको देते हैं तो हो सकता है कि वो बहुत अच्छे नंबर से और बहुत टॉप रैंक लेकर के, इतनी पोटेंशियल है इनमें कि वो उसको क्लियर कर सकते हैं। थैंक यू सर। जोबोर गोजोननाय मोनदों मानोना जा गोसो सिङाव साननाय दंमोन सानसे आईएएस बा एपीएससी एग्जाम क्लियर खालामनो बेनि बागै गोबां मिथिनो मोनबाय, बेनि थाखाय जोबोर गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय समाव यूपीएससी एग्जाम होनायनि थांखि दं नामा? औ दं, निश्चय दं। बेनिखायनो बे दिनैनि जा प्रग्राम जादों बेहाय आं नुजाफैदों। दिनैनि जि सावराय जथुम बेनिफ्राय मा माने नलेज लानो हाखो फोरमायनो नामा? औ, जा आंनि क्वेरिसफोर दंमोन, साम डाउट्स दंमोन जेनेबा बेफोरखौ आं पुरा क्लियार खालामनानै लाबाय आरो मोनसे पार्टिकुलार एग्जामखौ जेनेबा आईएएस आनो जा बा एससीएस आनो जा बेखौ माबोरै एप्रोच खालामनांगौ बेखौ आं सारनिफ्राय मिथिनानै लाबाय। दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बेयाव बेसेबांसो फरायसाफोरा बाहागो लादोंमोन मिथिगोन, फोरमायनो हागोन नामा? 150निफ्राय 200नि गेजेराव दंमोन आरो। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।